नोंसोरो जानांगौ आंनि दाला मोखां बायदि मोखां गांलाबला फा फांखांखौ नायबाय थमब्रे थमब्रे नै सानैबो Video ayaw Hello guys, welcome back to Kesia Basumatari. दायो जोङो साइकेलजों माहा थांदों नायलांबाय थादों जों मा खामायनो नागिरदों साइकेलजों थांलाय होननानै बे जोंनि गामिनि माहाय गोजान जायो आरोना बेयाव थांगोन जोङो माहा थांनो नागिरदों नायलांबाय थादों मा जायगा बियो आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौ दाबायनोबो दाबावगार जोङो दायो माहाबा थांबाय थादों नोंसोरो जायगाखौ नुगोन उनाव जों माहा थांदों साइकेलजों स्किलिं गिलिं थांदोंलै नै जुलि गा जुलि आइ बेटिफोर माहाय नायना हरब्रा इथिंबो केमेराया माबा बोरैबा नुग्रा जादोंलै दलदब खोलैगार पिंकल दलदब खोलैगार आं उननिखौ खोलैगोन ना नै बेटिफोरा लाजि सोथारो केमेराखौनो Kuriakan sambil yang ke Wah Lazino gotofora Diniyo आङो बाहेराव ओंखारनो मोनदों ओमफ्रायो ना जोङो आंथ' दायो जेनेबा ब्लग बनायनो मोनबाय जि हेपिखाना आङो माने माहाय गोबाव जाबायमोन आरोना ब्लग होनो मोनिया ओंखायनो माहाय दुखु मोनबाय दिनै बहुत हेपि दे आङो मानोना आं ब्लग होनो मोनसिगोन नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो शेयार खालामनो बावगारनाङा वाटारमेलन गायसोदों नै दिनैबो जोमै थानांगौमोनलाय जोमै थाबा बारा मोजां नुयोना दुब्लि बारियाव अख्रां नायदाव नायदाव माइ गायनाय टाइम हायथारसिगोन ना आंखौसो गोसोखांदों नोंसोरो जानांगौ आंनि दाला मोखां बायदि मोखां गांलाबला फा फांखांखौ नायनो बायो जेबो नङा उनाव आंबो मालाबाफोर साइजबो जालांनो हागौ नङा होमबा नायनोबा नादाय आंखौ मानसिफ्रा बै बे बिबारा जि मोजां बारगानाय खिथिनायासै उनावसो नुबाय नागिरनायावसो हायाव दङ न' नै जोंहा ड्राइभारा बेनो आंनि ड्राइभार मोजां सालायबाय था आखाइ मोनसे पकेटाव सोबावदो नै मोनसे गाजासो ड्राइभाराबो थमब्रे थमब्रे नै सानैबो बेलेगफोराथ' सलायनो हास्राला लोगोफोरानो मोनफास्रायाखै आसिगुर बिजौबो नुहुराखै नै सां गोजानाव गय बिफां सारि सारि थोथारदों मेथियानो जोंनिया मोनहैथारसिगोन जोङो नै Nah, betia, rider, cycle rider. Lihat betul. Saya kok aneh liang karo, hazar lauk jikin dong. Nah, damper berhai.
जाखा मुबो थिंगोन डेन्जार फ्लाइटले हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बैफोर जायगाफोरा एसां मोजां सुन्दुरि सुन्दुरि सान्दुं गोसा फां मुखाने ले अरे कहना क्या चाहते हो नै जों बे लकेसनाव फैदों बेयाव बिथिंनो मोजां जागोन दा केम जों बेस्ट जायगायाव मोजां फट'फोर थिखांनो भिडिअ बानायनो फ्रेम नागिरदों मासे हामा साबसक्राइबारफोरा बेखौ बुबानो जाबाय लामाया लोगो मोनबा जायगाखौलाय नुबाय खिन्थु दाबो सहैला बेफोरबायदि जायगायाव दाउजेंसो होनो नामाथाय बे जायगाखौ खिन्थु आं थांफेराखैना दाउजेंआबो नै दाउजेंआनो दां ना नंगौना नङाथाय अरे कहना क्या चाहते हो दाउजें बायदि नुयो खिन्थु नै बेफोर जायगाफोरखौ गिनाय मोनना मोनाखै नोंसोर बे जायगा फैनानै जोङो बे जायगायाव ना भिडिअ लानो फैदों दै आं होननाय ना जों मा जायगायाव थांनो नागिरदों नायलांबाय था होननानै बे जायगायाव जेनेबा लकेसनखौ मोजां होननायखाय जोङो भिडिअ लानो हायदों आरो ना फट'बो लागोन नायलांबाय थादो ओइ मुफुर ओंखारजागोन नों 20ता जोंथ' डेन्जार टेव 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 खारगोनलै nay logoफोर लानो बोरै नुदों आंखौ नै गुरुंनिफ्राय ओंखारबोदों नोंलाय लामायानो गैयाथाय Oh God! Oh God! माहाय माथा जना आइदों नैहा
कहना क्या चाहते हो सुटला हमारे Kameramen kopsi lagi nih. Ayo, biji minyak lewat lagi. Mini. Ini pernah lagi sini tinggung wakai berapa? Maybe dengar lain sih. Wah, sirkan nomor sembara. Jangan dayo video hari lakang wae pray jangan dayo. Isir ni lana kena pada. Muna be muzang wali no. अरे कहना क्या चाहते हो Ikro foto lana video lana jim moजां ka. Hai जों नोंसोर बाला खानोबा खबर हो जोंखो. जों बाहाय फागोन आरो. ना लानो थाखाय. माने इफोरबायदि खुला जायगायावहाय बाथ' गोसोफोरखौबो जि मोजां मोनखायोना इफोरबायदि खुला जेबो गैयि. खोमसि नुजोब्बायलै. Neler bitti. Volunteer जानो गोसो जादों. Lekker laten. Overstaak harap saya sehat ni. Betty tu lah ni, kami lah. Jualan. Bini buat video hai kat sini ni nak tengok super. Sim super ni. Muzang pun mula. Tangan kerbaik tu ni. Tangan kerbaik tu ni dah ya. Oh, naik masuk pura di lembut ni. अरे कहना क्या चाहते हो खुश जा बाला पेंकला
guys भिडिअ लानाया हालत गैला अबस्था गाज्रि जाबाय न' आंहाबो अबस्था गैला सेस गासैयाबो क्रस सेन्देला ओइ जोब्बाय थुदो भयानक जायगायाव दंफैयो जोङो नै गिलु बालु मान्दाबनि साइकेलखौ नाय मा दङ Oh my god! मान्दाब साइकेला ओइ थिनायनिया साइकेल मालिक मान्दाब साइकेल yes hai bro ngay mandapa gideng na foto pra सासेया मबाइलानो गोलैबाय नै बेखौ गोजौखौनो गाखोबाय इसोरो नै नै जासै ओइ आंनि बेखौ मारिना माराखै बेखौ मारि नै बेखौ मारि नै जोङो थांगासिनो दायो आं थांग्रा बेलेगसो जाथारदों फ्रि फ्रि नुजोब्बायलै ड्राइभारा डेन्जारमान खोथार नागिरदों बेथिया नै उन्दैनि सभाबानो खाराखै बिथाङा हाथारसिगोन नै बिथाङा दा बोग्रि थाइसे जाहोगोन आं बिथांनो बोग्रि थाइसे जाहोगोन हमारा इथिं उनथिनायदो ओइयाव थांनाय मोनदों ओइयाव खोमसि जाजना फ्रि फ्रि नुजोबस्राबाय Tata, dol tukul baru ku tengi lalu. Biasanya lagu for next video kan ini ada. बेबायदिनो इन्टारेस्ट भिडिअ लाबोनो नाजागोन बिनिफ्राय बांसिनसो बांसिन नोंसोरबो बयबो सापर्ट खालामबानो जाबाय बेसेनोसै होमबा बाय बाय